रावआव गिबिसिनै फोसावजानाय सानस्रि बड'लेण्ड इंखं खौरां लाइनि 21थि जोनोम सान लोगोसेनो लकेल टिभि चेनेल बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि 6थि जोनोम सान बे हाबाफारियाव आङो इंखं फोलेरनि जानानै बयनिसिमबो हामलायनाय बावहरो। जोबोद गोजोननाय बाथ्रादि बे बुब्लियावनो दिनै इंखं फोलेरनिनो नांजाब जे गौथुम इंखं वेलफेयार ससाइटिनि बिथिंनिफ्राय बोसोरे बान्था होबोबाय थानाय मेन अफ द इयार एवार्ड 2024 एबा बे बोसोरनि सुबुं बान्थाखौ फोसावनो थाखाय लादों आरो बे बान्था फोसावनायनि मुंखौ अलरेडि जुरि बर्डआ हरबाय। बे हिसाबै आङो दिनै बे खौरां मेलनि गेजेरजों बा खौरांगिरि नोंथांमोननि गेजेरजों फोसावनो लुबैदों दि देग्लायनि थाखाय बोसोर सुबुं बान्था मोनगिरिनि मुङा जाहैबाय बर'नि सासे जोबोद मिलौहाब मेथाइ खननानै गावखौ फसंथानो हानाय आरो बर'नि गिबिसिन सावथुन आलायारननिबो बिथाङा मेथाइ रोजाबगिरिमोन अरुण चन्द्र नार्जारि बिथांनो मेन अफ द इयार 2024 होनो सिगांदों। बिथांनो इंखं वेलफेयार ससाइटिया बान्थानायनि थाखाय मोनसे जुरि बर्ड दानाय जादोंमोन आरो जुरि बर्डआ मैया रिपर्टखौ गथायो इंखं वेलफेयार ससाइटिनो जे अरुण चन्द्र नार्जारिया सासे बर'नि मिलौहाब देंखोगिरि आरो बेजों लोगोसे बिथाङा सासे सोलोंथाइनिबो सासे मावथिफारियामोन। बिथाङा गावखौ सोलोंथाइ बिथिङाव बावसोमनानै आरो देंखोनि मुलुगाव गावखौ फोनांथाबनानैहाय दिनैसिमाव जोबोद मोनसे जाफुंसारनाय बिथिङाव फैदों। बिथाङा गसाइगाव हालामनि तुलसिबिल मुंनि गामियाव थानानै गावनि सरसाखौ खालामबाय थादोंमोन। बिथांनो बे बान्थाखौ होनायनि गेजेरजों जोंनि इयुन जोलैया जाहाथे मोनसे थुलुंगानायनि खराग मोनो बेखौ जों आसा खालामदों। गोजोन्थों।